guys, welcome to my new video. Logoफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै दायो मायाव दंफैयो नायदो लोगोफोर। ओरैहाय मा होनो मायापुरि ओमफ्रायो खौ बारबोनानै ओरैहाय सहिद भिडिअ दंफैयो आरोना। बेयाव माने एसे गथ'फ्रा मा होनो आं खोन्थालांगासिनो आरोना लोगोफोर नै साइकेल नायनो फैदों आरोना। मानो होनोबा फुजायावनो लानो बिराद दावराव जादोंमोन आरोना। मा होनो रास मेलायाव आरोना लानो बिराद दावरावमोन आरो लानो। ओमफ्राय फुजायाव बिराद खस्थ' जादों नालाय ओमफ्रायो बुंबाय आरोना बिसोरबो माने दखानाव बिनो मोजां दंबावो आरोना बिनिख्रुइ साबसिन होननानै। थ' ओमफ्राय बेखौनो दायो नायनो फैदों आरोना लोगोफोर। माने साइकेलनि बिराद दावराव जागासिनो आरोना। ओमफ्राय दायो नै साइकेल नायनो फैदों जोङो। नायनोसै आरोना माबायदि दङ साइकेला। बिनि थाखायनो फैबाय आरो जोङो। हाबनोसै दायो सिङाव। गथ'फोरनि सेलेकाबो गाज्रि नङा, मोजाङानो आरोना। मोजां दं आरोना साइकेला। बेनो ना जायगाया बेनोमोन दा? ओइ बे टायार गिदिरखौसो नायदोंमोनथ' बियो। मा होनो टायारा गिदिरमोन ओमफ्राय नारसोबा गोदोलायनायमोन आरोना बे नायनाया। नंगौसो नामा? मा होनो नारसोबा गोदोलायनायमोन, टायारा गिदिर। फिसाखौसो माबायो, टायारा फिसा मोजां। बेथ' गाहायद्राय जागोन इयो। बेखौसो लानोसै नायनो गाहाय जागोनहाय बियो। ओमफ्राय नै नायलाय मा टायारखौ नायलाय बाइकनि बायदि टायारा। सालायनो नागिरदों आरोना नै ओमफ्राय पाम्प होबाय आरो। माने बिराद गियो आरोना। आयु गिसोगारो जायोहाय। सालाया मानि बेलाय बिराद लुगैबाय आरोना। ओमफ्राय सासेयानो बिराद गियो आरोना। बिब'निया सालाया बिराद गिखायो आरोना एसे गोजौबाथाय। ओमफ्राय बे गिया, आंनिया गिया आरोना। जारलाथारसो नै सालायनायगासिनो आरोना। मार गियो आरोना बेयो बिब'नि फिसालाया। ओमफ्राय नै आंनिया फिसालाया गिबाङा आरोना बारा। फिसालाया सालायनायलायबाय आरोना नै बेयावनो दंगासिनो आरोना लोगोफोर। साइकेलखौ नायदो सालायनानै माने गियार गोनांखौ फसायदोंमोन आरोना। ओमफ्राय एसे गोजौ आरोना। ओमफ्राय गावहा मोनहासनायसो नांथारगौ आरोना सासेया। ओमफ्राय एबार गियार गैयिसो नायलायबाय आरो। बार बारदों गुसु। गियार गोनांखौनो ट्राइ खालामदोंमोन आरोना। ओमफ्राय एसे गोजौमोन आरो। ओमफ्राय नै दा ट्राइ खालामनाया बियो गियार गैया आरोना। नैखौ मोजां मोनबाय आरोना, गाहायखौ लाथारनो आरोना। दे लासै लासै इजों स्कुलाव थांनांगोन खिन्थु ओरैनो बायनो फैदों आरोना साइकेलखौ। इयावबो आरो स्कुलावबो थांनांगोन बेजोंनो। बिराद मोजां मोनबानो दासो इखौ। बे गियार गैया आरोना। नै बेयो गियार गोनांमोन आरोना एसे गोजौ। ओमफ्राय साइकेला बिराद मोजांमोन आरोना इयो गोजाया। ओमफ्राय गोजौ जायो। बेखौसो लाथारनोसै दोनखाबाय मालाय नै मालाय माबायदि सालायो साइकेल बिगोमा आरोना साइकेल दखानिया। नै मोनदों माबायदि सालायो बिसोरो। ओमफ्राय नै ओरैहाय अट'नि मानसिफ्रा साइकेल सोलोंनायखौ माने ट्राइ खालामनाय आरोना। नायबाय आरो मिनिगुलायबाय। ओमफ्रायो मा होनो बेलबो साइकेल बेलेग मानसि बायनो फैदों आरोना। ओमफ्राय बेलबो होलायदों आरोना। खम जारला आरोना लोगोफोर। ओमफ्रायो साइकेल सालायनायावबो आजिखालि हेलमेट आरोना। हेलमेटबो बिबावबाय आरोना फिसालाफ्रा। हेलमेटबो नांगौ जाहैदों। जाथो आरो मा बुंबावनो। साइकेलाबो बिराद मोजां दंहाय। बेयावनो बिराद गोबाव माबाबाय आरोना नै एसे मोनानो दं। ओमफ्राय नै ओरैहाय
थाखाय माबागासिनो आरोना नै साइकेलखौ माबा माबि लगायनो नागिरदों आरोना दे नायदो दे हेलमेटआ नै जारलाहाय थांद' लोगोफोरा बेयाव पेडेल मोसौ खोनो हादोंहाय लोगोफोर पेडेल आप आरोना बेयाव बाइक सार्भिस बेयाव नै मबाइल नाम्बारबो होनाय दंखायो आरोना मबाइल नाम्बारा नै सिनायनो मबाइल नाम्बारबो होनाय दं आरोना बेयाव बायनो फैदों आरोना जोङो साइकेलखौ फिसालाफ्रा लाबाय सासेयालाय ओइ थांबाय सासेया इखाय एबार बिलनि आरोना मोनाबायानो आरायथायाव फैदोंमोन ना जोङो मोनाबायानो आरोना एकदम जारला नायनायावनो मोनाबोलायबाय आरोना थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबाया साइकेलखौ लांनो जाबाय आरोना गारियावथ' हाबजाया जाहैबाय आरोना लोगोफोर साइकेल माने फानग्रा माबा मोजां मोनहाय बिरादनो मोजाङानो साइकेल फानग्राया मालिकआ माने मालिकखौनो होनसै आङो बिराद मोजां मोन आरो रायलायनायफोरा आरोना बिराद मोजां लोगोफोर दायो जोङो थांनोसै आरोना थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय मोनाबाय